लोगोफोर बरायबाय खेनसेबाव आंनि चेनेलाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामनांगोन आरो जायफ्रा साबस्क्राइब खालामदों बिथांमोननि थाखाय जोबोर साबायखर स' जों दिनै मोनसे जायगायाव फैदों बे जायगायाव जोङो माबा मोनसे खालामनो नागिरदों स' मा बियो नोंथांमोना जों देखायनो सानदों आरो नुलांबाय थागोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम स' जोङो बै जायगायाव जाय जायगायाव फैदो बे जायगाया जोबोर लेथ्रा माने मोजाङानो बाट हाग्रा दङ आरो ना हाग्रा बंग्राखौ दानस्रिंदो स' नायदो माबायदि दानो माबोरै साफा खालामो आरो माबोरै जालाङो लोंलाङो खिलाङो हासुलाङो नायबाय थाबानो जाबाय आंजों सानै लोगोफोर दङ सानै लोगोफोरनि मुङानो जाबाय सासे दैथुन बिथाङा चेनेल दङ बिथाङाबो ब्लग्स चेनेल स' बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय बिथाङा हिन्दी ब्लग्स बानायो जोबोर मोजां बानायो दायो माने गोदान चेनेल दिहुनदों बेयो मोननैसो भिडिअ दङ बेहा बहुद आपग्रेड जादों मानसिया आरो बहुद रोंलांदों स' बिथांखौ सापर्ट खालामबानो जाबाय बिथाङा बहुद मेहनत खालामनो नागिरदों आरो नोंथांमोननि सापर्ट नांगौ स' सापर्टआ इम्परटेन्ट स' नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय Hello, this is Daytun. Yeah. And he is my friend. What is your name, bro? Sukuzana. Bisa. Actually, nama lo. Bisa dancer. So, ambil jaga ke dansi jurnal anu sih. Kita mana naik teman coba. मानि काटिं खालामो लोगोफोरजों दिनै बन खावनो फैदो जोंहा बन गैया माने अमा बेदर संनानै जानो थाखाय बन गैया थ' जोङो बन खावनो फैदो नोंथांमोना नायबानो जाबाय बबे बनखौ खावगोन जोङो नैबेयाव औवा राननानै जोङो बेखौ खावनो फैदो जोङो मालिकआ नुबा जोंखौ बिराद होसोनो हागौ स' जोङो लानानै खारनांसिगोन बुस्थुखौ लानानै खारबा माने उपाय गैया जुदि दानबाय थायोबा जोंखौ नुगोन लोगोफोर आं बनखौ खावनानै लाबोबाय जिखि जाया दायो सावनानै जाहैनोसै ओमफ्राय नोंथांमोनखौ देखायनोसै फाइनालि नै अमा बेदर सावग्राया जाबाय आं खालामनानै लाबाय हानानै लाबाय स' मा दङ मा गैया नायदो बेखौ देखायजानाय नङा बे बेलेग बुस्थु नैबेलाय अमा बेदरा वाव अमेजिं वाव बेयाव फानलु दोङो संख्रि दोङो वाव फानलु राजा नामा बिलाय फानलु राजाबो दोङो फानलु राजाखौ जानांगौ पियास दोङो वाव निम्बु वाव So finally guys, progressing खालामना जोंहा दायो कमप्लिट जाबाय नायदो बेसे गोथाव नोंथांमोना नुदो आं बोरै जादो मानो होनबा सावनानै जानायनि मजायानो बेलेग बहुत बेलेग नायनि बोरै टेस्ट जायो बेलेग मजा वाव आलुखौ प्लास जानानै आरो प्लास जायाखै नङा जासिगोन आं Hari ke belakang bawa beleg mozat.
So guys, नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन जों अबे जायगायाव दङ बे जाबाय दोनस्रि रिभार जोमै प्लास सिउ सिउ बार बारनाय जोबोर मोजां लोगोफोर नोंथांमोना फैनो हागोन जेबो माना गैया बेयाव फैनो थाखाय लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय जाहाथे आं मोजां मोजां भिडिअफोरखौ लाबोनो हायो नोंथांमोननो देखायनो हायो आं जाहाथे थुलुंगा मोननो हायो नोंथांमोननि कमेन्टजों नोंथांमोननि सापर्टजों So thank you keep watching stay home stay safe bye bye guys